Welcome back to my YouTube channel Bodo Kalyanmix YouTube channel आव नोंथांमोनखौ दिनैनि गोदान मोनसे भिडिअ फरायनाय बहरनाय थाबाय। दिनैनि भिडिअआ बेनोदि राभा भिडिअ अफिसियेल संनि माखासे बिहाइन्ड द सिनखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो ओंखारदों। जुदि बे भिडिअखौनो नोंथांमोना नायनो इन्टारेस्टेड बा नायलांनो हासिगोन। फैदो दानिया आंजों नायलांदोनि। ओमफ्राय बे अफिसियेल भिडिअ सङावनो जोंखौबो नै साथाम लाखरफ्राबो बेवहाय साइड डेन्सारनि थाखाय लिंहरजादोंमोन। ओंखायनो बेवहाय जोंबो एसे बाब्राबायनो थांदोंमोन। साइडआव लाखरफ्राबो मुसु गुमनासो दंमोन। बेयावनो कल खालामनानै लिंबाय, ओंखायनो थांबाय आरो जोंबो। ओमफ्राय नै सासे माख्रिया माबाव उथिनानै दं नुबायना। ओमफ्राय नै वेटिं खालामबाय दं, माब्ला बाब्राबनो मोनगोन होननानै लाखरफ्रा। ओमफ्राय मा खालामबाय थागोन, ओंखायनो नै फुरथिजोंनो मा मोखां देखायनो मा खालायगासिनो दं। ओमफ्राय बे मोनसे लकेसनाव जोब्बायमोन। ओमफ्राय नेक्स्ट लकेसननि थाखाय जोङो थांदोंमोन। ओमफ्राय नै मेंबाय, रिटेक लाबाय थानांगौ ना, ओंखायनो जोबोर मेंबाय। ओंखायनो नै नाचनिफ्राव जगासो दंमोन इहाय। हेलो गाइस, हम लोग अभी शूटिंग कर रही हैं और ये है कैमरामैन है और ये लोग स्टूडेंट है और ये लोग नाच रही है और ये लोग है बॉयज लोग है। हाय हाय कर दो। या और ये है हमारा फ्रेंड है और ये भी हमारा फ्रेंड है। हेलो हेलो, इधर ये है हमारा फ्रेंड है और ये भी मतलब, और इधर ये है हमारा हीरो है। आपको हीरो का रोल करके कैसा लग रहा है? हाँ, बहुत अच्छा। ओके syuting soलिगासिनो दंलै। एबे जाबाय हिरोइन। दादा कষ্ট जादों ना बहुत? कষ্ট जायाखै। ভাল লাগিছে না চাই কেনা? ভাল লাগছে। तो कैसा लगा हिंदी बुंनायखौ, टप हिंदी बुंग्रानि हिंदी बुंनायखौ? ओमफ्राय नै केमेरा मोनब्लानो खानायखौ दांबाय थायो। ओमफ्रायनो माबा थेमा दं खोमा, ओंखायनो खानाय दांबाय थायो। ड्रेस खालामबाय, ओमफ्राय नेक्स्ट नायबाय थादो। Có pin à? Pin kìa. Nó thật là. Nó bây giờ mình khi mày còn. Đẹp tí đấy. Nó không có to. Baik, dah. Bisa ini para channel apa?
হাঁহি নাচা কিয় তাৰ There. Ready? Go. Rolling action. Go. जा. इमारत जावं लागू नकी. मारता जावं लागू. खाली जाता जा. दे अरे बार दुखतो. दे. ती बेक फेले साबी हा. बेक फेले साबी. दुखाय ना. अरे नासाले होबो बथाती जेंका गुरी सेंका कर. Ready. हाँ जो आता घूमने वाले पीछे थे मारी खाओ थे तो तुरंत दारू पीती Action. हाँ होने की ना लगी वो हो बोले ऐसे ये पा क्या मैं बुनबरी जैसु ड्यूटी ना सुन करना है ओमफ्राय शुटिंनि मजाखौ जायफ्रा खालामदों जायफ्रा नुदों बेफोरासो मिथियो शुटिंनि मजाया माबादि एथिंनिफ्राय एथिं खारबाय थानांगौ रिटेक लाबाय थानांगौ रानथाब खोथाब थाबाय थानांगौ ओमफ्राय नायनायावल' मा दसेनो जोबो 5 मिनिट 3 मिनिटआवनो ओमफ्राय जाय खालामफेरबाय जाय खालामदों बिसोरसो शुटिंनि मजाखौ मिथियो माबादि खस्थ' जायो ओमफ्राय सोरबा सानबाय थानो हागौ जे बे गथ'मा मोखांखौनो देखायगासिनो थायो गावनि मोखांखौनो इदि साननोबो हागौ नाय बिदिनो भिडिअ खालामबाय थायो ओंखायनो गाज्रि दामोन आरो मा इदिनो भिडिअ खालामबाय थायो आङो मोखांखौ देखायनो होननानै देखायाखै आं गावनि हादला मोखांबाबो भिडिअ महरैसो आं लादों नै उन मासेदिं नायहर आंखौ नायनाङा Ready. अरे बार go কি হল Ikham kinane hakole asi. Betul ikham betul nak kia. Ukia hai. Lah juta ni cinta jatuh. Biar juta poson tu sampai ni. Order kawan bina. Tamam poson tu jatuh ni juta munse. Biar juta kan naik ni mansu. Munse lana lebih kan bini kan ni bikin ticine channel masih. Bikin lana lebih kan biar juta. Tahu nak kolai tar mana. Biar juta kan puno. Uno titik sih kan juta ka. Go. Rongsong khela hoi gel ebar pick up khaba jaba lagi amar ai actor ta pura rongsong lagai অবস্থা হাই মাটি বেয়া আজি অবস্থা বেয়া rongsong khile pura অবস্থা শেষ बे फाग्ला गथ'फोरालाय मा अबतराव मानि हलि गेलेलाबायखो इदि साननोबो हागौ मानोना बे भिडिअ सङाव जोंहा रं गेलेनायनि मोनसे सिन दंमोन ओंखायनो बिदि लादोंमोन जोङो थेंक्स फर वाचिं